मोनसेथ' मोजां कामावनो हायोना दै बथलाव दै सोनो होदो सेम्पुजों दै बथल सोबासो रागा जोंहा आरो हाफेनखौ मोजां खालामना ला हाफेनखौ मोजां खालामना लाबा हामा जागोन अखा हानिसै बायनो हागोनलै बायनो हागोन हा मा मोनामदोंलै बा हाबा मा मोनामदों थ' नांसैथ' मा मोनामदों बा जि मोजां बोथोर ना थ' थांसै थ' फिसाफोरा मोनसे मावो बबेयावबा थांनो ओंखारोबा रागासो जोंनो ओंखारो नन्दिताखौ बथलाव दै सोनो होबाय सेम्पुजोंनो बथलखौ सुबाय बेनिखायनो एसे रागा जोंदों आं तुपुनि हिफोरखौ लादोंना लायाखै बा गस्लाफोरखौ हा सोरनिखौ गस्ला बिनाला Sedep dia mah. Ayo, betul. Aku lah ya mama, jatah ham nak deh. Betul. Siapa yang ada? Raijanw lebar raijanw.